बोखारदों आसुआ। असमिया रावखौ नेवसिगारनायनि अजदजों आसुआ सरकारि मावख'नि बेनारखौ हरखाब बोखारदों। हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। हायोब्ला बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंथांनो सौहैयो। दिनै आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जाहैगोन जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया इनाय खालामनाय, आइथि सिङाव गादबनानै दोननो नाजानाय सायाव सावरायगोन लोगोफोर। बेनिखायनो भिडिअखौ उइदाउट स्किप खालामनो लोगोफोर। दा लोगोफोर, जोंनि बर' हांखो, बे हांखोखौ बिजनि सरकारि मावख'आव जोंनि बर' हांखोजों आरो इंराजि हांखोजों लिरनानै मोनसे पस्टार सिथाबहोदोंमोन। बे पस्टारखौ माने गुबुन हारिनि फरायसा आफादा बोख्लायदों। स' आं सानो बियो जोंनि बर' हारिखौ एसे लासिं सिं खालामनाय जादों। लोगोसे जोंनि हारिनि दैदेनगिरि आरो जोंनि हारिनि रावखौ आरो जोंनि हारिनि खौसेथिखौ गाग्लोबनो नाजानाय जादों। स' लोगोफोर, दिनैनि समाव जोङो गुबुन हारिजों बेफोरबायदि नासयजाबाय थायोबा, बा जोंथ' गोदोनिफ्रायनो नासयजाबोबाय थानाय, खिन्थु दिनैनि समावबो बेफोरबायदि जोङो नाख्रेबजाबाय थायोबा बा बाहायजाबाय थायोबा, जोङो उननि समाव जों आरो बांसिनसो बाहायजागोन। मानो होनबा दिनै बिसोरो बिदि खालामदाव, गाबोन खालामदाव माने चान्स मोनलांगोन। माथो बिसोरखौ बिदि खालामनो हायिलाय, माथो बिसोरो जेबो खालामफिननो रोङालाय, बेखौ एक्सन लानो रोङालाय, बेफोरबायदि मोनसे साननाय फैगोन बिसोरनाव। बेनिखायनो आं आसा खालामो बिथांमोननि सायाव माबा मोनसे एक्सन लानांगौ, जाहाथे बिथांमोना जेबो सरकारि गनायथि लायालासे बे बेनारखौ बोख्लायदों नालाय, बेनिखायनो बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ। आं बेखौनो गासैबो जोंनि माहारियारि आफादफोरनि सायाव खावलायबाय। मानो होनब्ला नैफोरबायदि जाथायखौ जोङो मोनसे फिसा जाथाय बा मोनसे फिसा मेटार होननानै जोङो दोनोब्ला बिथांमोना माने उननि समाव आरो बांसिन खालामबावनो चान्स मोनगोन। बेनिखायनो आं आसा खालामो बयबो बे बाथ्राखौ बुजिलायनानै बिथांमोननि सायाव एसे नायबिजिरगोन। मानो होनब्ला बिसोर बेफोरबायदि खालामनाया बेल' नङा, आरो गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थाबाय। बेनिखायनो जाहाथे बिसोरो उननि समाव बेफोरबायदि खालामबावनो हाया, बिनि थाखाय जोङो बिथांमोननि सायाव एसे एक्सन लानांगोन। आरो बिथांमोना आरो बिटिआर सरकार बा प्रमद बर' बिथांनि सरकारखौबो एसे सोंखारिबावदों। बेनिखायनो आसा खालामो जोंनि बिटिआर सरकाराबो बिथांमोनखौ एसे एक्सन लायोबा मोजां जागोन नामा। स' लोगोफोर, जोबोद साननो गोनां जोंनि बर' हारिनि गेजेराव। थारमाने गावजों गाव बखिलायनायाथ' जोबखालानो, आफादजों आफाद बखिलायनाया जोबला। बिनि गेजेरावनो जोङो गुबुन हारिजों नाख्रेबजाबावोबा जोङो आरो माबायदि मोनबावगोन लोगोफोर। स' जोङो गावजों गाव बखिलायनाय बा आफादजों आफाद बखिलायनायखौ गारनानै जोङो खौसे जानानै खामानि मावोबा, जोङो गुबुन हारिजों बेफोरबायदि नाख्रेबजानो जोंखौ बोलो मोननाय नङामोन। दा जोंनि खौसेथिखौ नायनानैनो बिसोरो बेफोरबायदि जोंखौ गाख्लोबबाय थानो, बेफोरबायदि आथिं सिङाव दोननो खाबु मोनदों लोगोफोर। बेनिखायनो आसा खालामो उननि समाव बयबो खौसे जानानै खामानि मावगोन। लोगोसे मा बुंबावनो लोगोफोर। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे नोंथांमोना दासिमहालागै जुदि आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायबानो जाबाय। लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। बाय बाय।